बायबाय मैयानि बारहुंखाजों जों दायो बेरायनोसै लोगोफोर गामिथिंजाय सोरनाव थांनाय जायो। हाय लोगोफोर आंनि चेनेलाव आं बयखौबो बरायबाय। ओमफ्राय जों दायो बेलासिनि एसे गामिथिं ओंखारलांनो नागिरदों बेरायथावथाव। ओरैनो थाबाय थास्लायस्लाय न'आवबो जि गरम नालाय ओंखायनो जोङो दायो दसे गामियाव थांनोसै आरो। मैयानि बारहुंखाजों बिराद गालाय गुजाय जानानै दङ। दंफां लाइफां औवाफोरा बायजोबदों। ओमफ्राय नैबेयाव माखासे थाइजौ बायनानै दङ। बिराद गोसा बारखादोंमोन बारहुंखाया। गोसा बारहुंखा बारदोंमोनहाय जोंनिथिं दिनै हराव 12ता हरनि 12ता जाबायमोन बारहुंखा बारबानै दंफांफ्रानो देमग्लायजोबनानै दङ माखासे। नै आंना फिसालाया बिराद दुस्थुखा। मा खालामदों बेवाइफोर? नारें मा खालामनो? फै थांबा मा मैगं लाखो? माथो मैगं गैला नामा? फैदो अनजना थांबा फैना आं मेथाइ जाहोगोन। फै फैया आब' उदुमायालाय अबाव ना सारदों? अबाव? ए नैबे बिखुनजो जायो जों गामिनिनो आरो न' खाथिनि। मा लाखो? थास' बानलु सामब्राम जेंगा बायबाय। बेसेबां लाखो जेंगाया? ए नै बैग्रि दंफाङाबो बायनानै दं माथो। दा बायदियाव खि बारहुंखा बारबावो। नै बैग्रि दंफाङा बायबाय मैयानि बारहुंखाजों। नै आंहा बिबोनांखौ लोगो मोनदों गामिनि बिबोनां जायो नै बियो। लाजिलाबाय ओरैनो हरबाय मालाय बिउटिफुलथार। आं ब्राइटनेसखौ बारा होदोंबा सान्दुं दुंदोंमोन ने जि गरमखा न'आवनो थानो हाया। जों दायो बेरायनोसै लोगोफोर गामिथिंजाय सोरनाव थांनाय जायो र'। गोजौ मोनबाय जोङो बे दालांखौनो हाया आङो मानखोनो आथिं रुमायजोबो बेसेबा गोजौनाय भिडिअआवसो बारा गोजौ नुबावा बिराद गोजौखा बे दालाङा आथिङानो रुमायजोबखायो ने। बबाव थांनो नागिरदोंमोन नोंलाय? र' दालांजों दै फैनायखौ आं देखायनि दै लोगोफोर नोंसोरनो। बे दैया एसे बोहैबोनाय देरबोदों आरो दायो। जों दायो बिखुनजो जानाय दङ बे गामियाव। ओमफ्राय बिसिनाव दसे हाबहैनायनि दायो दंना गैयाथाय मानसियासो। माया गोलोमजोब्बाय नै आं जि गरमखा। मेडाम अबाव थांदों? दखानाव मा खालामदों नोंलाय? ओंखारबो मा खालामदों? ओंखारबो माबार मा खालामदों नोंलाय? लांथियासो जि मोजां फुननाय मालाय मेडाम मोनावसो बा मालाय। मेदाम मोनाव मालाय फुला मोजां गायनानै दंथारो। जि मोजां मोनो आङो नैबे फुलखौ। जोंनाव हा गोरानखायनो जाया जेबो थाङा। गलाब फुलाबो बिबार बारहां जाजोब्बाय। थांफिनसै जों दायो। जोंना आं नागिरफैनाय मेडामानो गैया नालाय न'आव। ओमफ्राय बिबोनां सिख्लाखौ आं गारबोबाय आरो। अमानि आदार थास' रुनोसै। दखानफ्राव थांथाय दखान खाथियानो मेथाइबो जाहैया साहाबो लोंहैया नामा? मा लादों आफा? आं हासारसो लादों इउरिया। इउरिया मायाव सारनो मायाव सारखांबाय? फुलायखौ सारासै। दै देरबाय? दै देरलायबायसो। लाबोफिनबाय आङो। ए सोंदो बेनाव सोंदो।
मा सोंनांगौ अबाव थांनो आदा अबाव थांनो बे माइ जादोंना जायाखै नायना आं ए बे थांनानै जि समायनाखा जों गामिनि लामायानो औ बिराद मोजांखा पाक्का लामा जि समायना नुखायो हाय जानो लेंगासिनो आंना फिसालाया ओमफ्राय आं दायो दखानाव दोनलांनि दायो दसे मेथाइ बायनानै होनो आरो ओमफ्राय लोगोफोर मैयानि बारहुंखायाव जि गिखादों आङो थोर मावजोबखादों गिनानै सखि सिङावसो हाबां जाथारबायमोन मैयानि बारहुंखायाव खर' लोबदों आङो खानाया गिसिसो एसे जेलदेब जादों फोरानना मेथाइ जानोसैलाय जोङो नै दखान सफैबाय बेलासियावबाथाय बिराद मेथाइ जानो लुबैखायो बोरै रानियालाय ए रेग गोदान लाबोबाय नामा मोजां दं दा नै मेथाइ दोनग्रा ओमफ्राय माला लाबोआ मा लोंग्रा लाबोदों थां माखौ लायद' आइ गगा मोननिया थान्दा लोङा इसिबां गुजुदों दिनै हराव आरो कारेन्ट गैया दिनै थान्दा जायाखै जेबो ओरैनोबा अखा हानानै थान्दायानो गैया नै बेखौ जानोसै आंहा लाभ मेथाइ लाभ मेथाइखौ जानोसै ओमफ्राय आंना फिसालाया नैबेखौ जागोन नैबेखौ कुरकुरि नै लोगोफोर जों गामि खाथियाव स्कुल दङ बे जाबाय बे हाई स्कुल ओमफ्राय बै मोनसेयाबो आदर्श बिद्यालय मडेल स्कुलबो होनो बै मोनसे बिल्डिं नुनायखौ गरमखौनो हालां दिनै सहायनो अयथासार गरमखाने ओरै निला लाजिलायथारो गावहा आगैखौ बबाव दोनहैखो आगैखौ बबाव फैगौ ओमफ्राय लोगोफोरा आंनि फेसखौ दिनै आं मोखां खाथियाव देखायनायनि सिथर गोजा मोखांखौ नै सिथर गोजा नैबे आंनि फिसाला जोंहानि आंनि हासबेन्डनि बिब'नि फिसाजो असे बिब' असेनि फिसाजो लाजिसो गाथारो ओमफ्राय भिडिअ नुजानो मा क्लास मोनखो 3 ने ओमफ्राय नैबे जाबाय बिगै रानि अबाव थाङा नों सना अबाव थाङा सना खथ' मोजां नुयो नै मेंख्लं दोनबा मेंख्लं दोनबा मोजांथार हिन्दोलाय दे नायनोसैलाय नों हाथायखौ नैबेबो आंनि हासबेन्डनि बिब'नि फिसाजो गथ'आनो जि किउटखौ ने रानि अबाव थाङामोन सना अबाव थांनाय अबाव थाङामोन ए बुम फैगौ बुम गारि फैनानै नै मोनाफैलायबाय बेलासिबो जाथारबाय नालाय मेथाइखौ मोननैल' लाबोदों जोङो मोननैल' जादों आरो सिनि खानाया मालायबा मोजां राजा गथ'आ गल'ल' नारथारबाय जि मोजां नुयो नै दालां गोजौनिफ्राय भिउखौ मोनाबाथाय बरिया नुखायो लोगोफोर आंनि चेनेलाव जायफोर गोदानै फैदों ओमफ्राय जाय आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामनानै होदो बिदिब्ला भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय गोलावद्राय भिडिअ खालामबाबो मानसिफ्रा बरिं नाङो नालाय ओंखायनो आं बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय